हेलौ लोगोफोर आं गपाल स्वर्गियारी ब्लगनि जानानै नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रा लाग्रोबाय। दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे आरो भिडिअ लाना फैनो नागिरदों। भिडिअखौ आं जागायनोसै। आंनि भिडिअआनो जागोन देग्लायनि बोथोराव आङो मेसें बोथोरनि आबाद मावदों एसे। फालौ गायदों फांनैसो। बेबायदि जाजोबदों फालौआ। बिबार लायहां लाहां जाजोब्बाय। नै नायदो फालौआ। बिनिफ्राय आं आरो गायबावदों कबि। जायोना जाया 50 दाल ना मा ओरै 50 दालनि आं मुथा मोनसे बायना लाबोदोंमोन 50 थाखानि। जायोना जाया बेखौनो आङो गायनो थाखाय लाबोदोंमोन। एसे बेदर थांहांबाय। आं आबाद मावनायनि बेसे गोसो दोङो, इन्टारेस्ट दोङो। बेखायनो बेखौ देग्लाय गायना नायबाय आरो। बे कबि गोजा। बेनिफ्राय आं गायदों देग्लाय आलु बेगसे लाबोदोंमोन। आलुखौ बेगसे लाबोनानै आं गायना नायदोंमोन ट्रेक्टरजोंनो हेवनानै। हासार हिसाबै आङो सरकारि हासार होनाय जादों। इउरिया, पटास, सुपार, DAP सोंनानै लाबोदों। लाबोनानै बिदि गायनाय जादों। दा बिफां हिसाबैथ' जानाय बायदिखौनो नुदों। दा बेदरा बेसेबां थाङो बेखौ मिन्थिला। आङो फुंनि टाइमावनो मावो बेखिनि खामानिखौ। बाखि टाइमखौ आङो खामानि मावहैयो। बांसिन खामानिया आंनिया पेइन्टिंनिनो सोलिबाय थायो। फुंनि समावनो मावनानै ओंखारलाङो आरो आं। बेनिफ्राय आङो होबावदों नोंथांमोननो खिन्थिलांनि गाजरखौबो 10 थाखानि बेगर लाना फैदोंमोन आं। 10 थाखा, मात्र 10 थाखानि। गाजरा नै एसे एसे जाहांबाय। गाजर 10 थाखानि बेगर। ओमफ्राय आरो लाबोबावदोंमोन आङो नैबे सिनायदोंना, नैबे जाहैबाय बिन। बेबो बारा नङा, लाइन मोननैल'। मात्र 10 थाखानिल' बेगरमोन बेबो। 10 थाखानिल' जोलै बेगरमोन। बेबो बिबार लाहां लाहां जाबाय। मोनजानांगो थाइनैसो। नैबेखौबो सिनायदों खोमा। नैबे जाबाय पियास, गोजा पियास। बेखौ फिसा फिसा बेदरखौ आङो बिलाइ जानो थाखाय गायदोंमोन आरो। बेखौबो दा खानानै जागासिनो दोङो। बाथोन जालाय भाजाफोरावबो होजायो। नैबे जाहैबाय आरो गायबावदों नैबे सामब्राम गुफुरमोन। सामब्राम गुफुरखौबो गायनाय जादों। नैबेखिनियाव मात्र पुवासेल'मोन आरो। पुवासेल' सामब्राम गुफुरनि बेदरमोन। बेखौ आं गायदों। मानोना देग्लाय सामब्राम गुफुरा पुवा 100 गाहाम थांदों। बेखायनो आं सानखांबाय एसे जुदि गायना जायोब्ला अन्तत' बायनो खारग'गोन। ओमफ्रायथ' सामब्राम गुफुरखौ जानाय लोंनायाव बेबहार खालामबाय थायो। मैगंबो होनाय थाङो। बेदर एवनाय, लाब्रा साब्रा गोबां खामानियावबो खाथियो। बेखायनो देग्लाय आङो पुवासे लाबोनानै गायना नायदों आरो। हाग्रा जाबाय थादों। हाग्राखौ आङो फुनाबो होखांबाय। दा रज'बाय थादों। बेखौबो फुबाय थायो आं सम सम फुंनि टाइमावनो। बेसेबां मा मोजां जाबावो सेहेराया, नोंथांमोननो देखायबावगोन माब्लाबा। नैबे फानलुआबो मोजां जादों। नैबेयाव फांथामसो फानलु एम्फौआ अरथारबाय नामा, थैजोब्बाय। दा गायबावदों आङो बिलाहि, फान्थाव गोखै। फान्थाव गोखैखौबो बारा लाबोआखै आं। 10 थाखानि लाबोदोंमोन। 10 दाल 10 थाखानि 10 दाल लाबोदों। ओरै गोखैयाबो बिबार लाजोब्बाय। बेखौबो मोनजानायनि आसा दङ थैयाब्ला। नै बिदियानो सेहेरा जाजोबदों। बिबार लाजोब्बाय। फालौआबो ओरै
बे फान्थाव गोखै बे साइडजों नैबे साइडजों अलकबि बे अलकबि देरबायानो एसे एसे नै देरबाय दाख्लै बोरमाया हाबना जादों बिलाइखौ गाव खस्थ' खालामनानै गायनाय मैगं थाइगंखौ बोरमा मोसौ जायोब्ला दुखु नांखाङोना लोगोफोर नैबे आलु जाहैबाय आलुआ बेगसेमोन बेगसे आलुखौ बेखिनि गायबाय आङो बेगसे आलुआ बेखिनिया थांदों बिफां हिसाबैथ' आलुआबो एसे सेहेरायानो जादों बेफोर आलु बिफां बेदरासो बेसेबां थाङो बेदरा बेसेबां थाङो बेसेबां मोनो देनां बुरनो मोनब्लासो मिथिसिगोन आरो बे जोगोनारमोन जोगोनारखौबो आङो पेकेटसे लाबोदोंमोन पेकेटसेयाव 100 थाखा ना मा लाबावलायदो मायानो चक्र कम्पानिनि माया होननाय नामनो बे जोगोनारनि नामा माया नोंथांमोनाबो गायफेरदोंबा कमेन्टजों खोन्थाहर मा जोगोनारा बांसिनै फिथाइ होयो बांसिनै थायो लावआबो गरनै गरनै होजाबदोंमोन खायसेया फांसेल' रज'दो खायसेया फांनै फांनै रज'दो बिदिनो आरो दै होनांगौमोन दैया होनायनि सुबिदाया एसे खम एसे मोजां जाबोदों बिलाइआ नोंथांमोनाबो साफ्रोमबो मावनो हायो फुंनि समावनो एसे एसे मावनानै आबादखौ दिखांनो हायो सोरबा अफिसारानो जा सोरबा स्कुलाव थांनाय गथ'फोरानो जा सोरबाफोर एसे एला बाहेरायाव खामानि मावग्रायानो जा फुंनि समावनो मावनानै अन्तत' जोङो जानो हायो आरो बियो आं फुंनि समावनो मावजोबनानै दिखांनाय मोनसे आबाद नोंथांमोनाबो मावनो हायो समाबो बेस्थ' थायो बा फुङाव सिखारनानै बेयाव खदाल जावनाय हाग्रा फुनाय आरिखौ मावनो हायो गोसोआव मोजां नाङो नोंथांमोनाबो मावनो नाजादो Hei, apa deh? Apa kalah? Hah? Ini cetil deh. Ada hobodoman angge. Nei logofoर आरो hobodoman बे मा? बे गोखा काक्रेल खांख्रिखला होनना बुङो सोरबा सोरबा जोङो तिता केरेलाबो होनना बुङो हारसाजोंबो बे गोखामोन मानलाग्रा आरो हायाव मानलायो खिन्थु बेनि रिजाल्टआ मा जाखो जावायनायाव बेखौबो गरनै गरनै होजोबदोंमोन फ्राय रज'वाखैनो गरनैनि गरसे रज'बाय बेबो गरसे नैबेयावथ' गैयानो जिगाब होदोंमोन बेयावबो गैया बैयावबो गैया बांसिनैनो रज'नो हायासै आरो दा सोरबाफोर बे खांख्रिखला गायनायनि नियमखौ बा आदबखौ जुदि रोंगौब्ला आंखौ कमेन्टजों फोरमायहर देग्लाय आं खांख्रिखलाखौ फ्राय रज'होनो हायासै दा गरनै गरनै होनायाव माखासेया एसे रज'दों बांसिनैनो रज'नो हायाखै बे गायनायनि नियमा माबायदि गाव थाबावनोबो हानाय सोरबा मोनथियोब्ला खोन्थानो थाखाय खावलायबाय कमेन्टजोंब्लाबो आरो मोनसे खेथि मावबावदों एसेयैनो आङो बेसर आरो नैबेयाव भिन्दिबो होनाय जादोंमोन आं मात्र आङो देग्लाय नायनाय जायो जाया नायनायनि थाखायसो लाबोदोंमोन नैबे भिन्दिमोन नैबे भिन्दि फ्राय रज'वाखै बेखौ फुनो मोनाखै हाग्राखौ हाग्रा रज'बाय भिन्दि बेगरमोन आरो एसे गेसेङै रज'दो आं मावबावदोंमोन बेसरखौ नुदोंना नोंथांमोना बे बेसर बिगासे मावनाय जादों बे बेसरखौ गोसोबायदि बाहायनो हायो जानायावबो एसे भेजाल गैयि बायदि जायो देग्लाय मावनानै ओमफ्राय
जादोंआनो खाथियाव थांनानै देखायहैनायाबा नोंथांमोनाबो निस्सय मिथिगौमोन एसे मोनगोन जायखिजाया 2 मनसो मोनोब्लाबो सोलियो आरो बेयावबो हासार होनाय बायदिब्ला बुंनो थाङोब्ला इउरिया सुपार पटास बेखौनो होनाय जादों गेजेराव भिटामिन सारनाय जादों आंनि नैबेयाव खरस थांनाय हिसाबै बुंनो थाङोब्ला नैबे जेखौ बायनानै लाबाय ट्रेक्टर एवनाय बिधान बायनायखौ लानानै गासै 6,000सो थांना दङ खरसा दा समाव आं बिनिफ्राय मा फिथाइ मोनो लाब जायो लस जायो जोबनायाव आङो नोंथांमोननो देखायबावनो नाजागोन आंनि देग्लायनि आबाद मावनायनि रिजाल्टखौ आंबो आबाद मावनानै मोजां मोनो समनि आंखालाव मावनो थोस्लाबा बिदिनो देग्लाय मावना नायग्रोबाय गोदोबो मावोमोन खिन्थु गेजेरावनो मावनाय जायाखैमोन आरो लोगोफोर दा मोनसे खेथि मावबावदों आङो बयनिबो न'खरावनो थायो बे खेथिया बे खेथिखौ आं खिथिबावनोसै खेथि माने आबाद मैगं आबाद ना नैबे मा गोजाननिफ्राय सिनाय हादोंना हायाखै बेखौबो देखायनोसै आं खाथियाव थांनानै नैबे जाबाय लाइ नैबे जाबाय लाइ बिफां लाइ मैगं सेहेराया जोबोद मोजां जादों मात्र 10 थाखानि बेगरमोन आरो नोंथांमोनहा हमना जानो लुगैलायदों खोमा जाबाय खारदै जालाय मैद्रु जालाय जाबाय मानसिफोरनोबो लांनो होयो फाननायथ' जायाखै बारा नङा बिदिनो नै बिलाइफोरा बेसेबां गिदिर गिदिर जादों गोबोर हासारा खम नालाय मोसौआनो आजिखालि फिसिनाय जाला मोसौ गोबोर थायोब्ला लाफाफोरा जोबोद सेहेरा जायो लाफाबो होफादोंमोन थिग जायासै लाइआ खोबसिनना लाबायना सेहेरा गैया दिनैनि आंनि आबाद मावनायनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर नायनानै जुदि एसेब्लाबो मोजां मोनलायब्ला अननानै लाइक होनो थाखाय खावलायबाय आरो सोरबाफोर बेबायदि आबाद मावनो गोसो दङब्ला मावजायो आरो शेयार खालाम लोगोफोर सोरबाफोर गोसो गुदुंफोरा नायनानै एसेब्लाबो मावनो गोसो जायो एसेनोसै दिनैनि भिडिअआ गोजोन्थों